दा गाइस आंनि BRB बड' कमेन्ट चेनेलाव नोंथांमोनजों हाजिर जाफैलायबाय दान्दिसे मोजां गाज्रि सावरायनो बे साननैसोआव मानि निजानि कन्टेन्टखौ लाबोनाय जायाखैमोन आरो दिनैसो माने निजानि कन्टेन्ट लाबोनाय जाहैबाय आरो दा बेजों लोगोसे दिनैहाय माने UPPL नि जेनाखि गाज्रि थासारि आरो UPPL नि जेनाखि जोबस्रांनाय सम आरो UPPL नि जेनाखि गुन्दागिरिफ्रा माने बिराद गाज्रि समजों जुजिनो थांगासिनो दं दा बैफोरखौ लानानै फंनैसो रायलायगोन रायजोफोर दा दिनै UPPL नि अबस्थाया ओरैबायदि जाबाय रायजोफोर माने मोनसे दैसाफ्राव माने नाखौ जेरखम रुहोयो नङा होमब्ला रुहोनानै जेनेबा नाफ्रा जुदि नाङोब्ला रोनावलाबायो आरो जाय खायदा गोनां ना बेफोरो माने दै गोदान नागिरनानै खारग'नो हायो आरो माने खारग'लांनो हायो आरो जायफोर नाफ्रा सालाक नङा आरो रुफ्रा बांद्राय नांबाय माने बैफोरो मा जायो माने बेयावनो नांफ्लेनानै माने बै नाफ्रा माने थैयो आरो बेफोरबायदिनो मानसिफोरजों हमनानै जाजालाबायो दा बेबायदिनो रुनांब्ला माने बै नाफ्रा जोबलाङो आरो रायजो दा दिनै आं बेखौनो तुलना खालामनानै UPPL दोलोखौ माखासे बाथ्रा बुंगोन रायजोफोर दिनै गोबां रायजो राजा आइ आफा दिनै बयबो माने सिरि मोनदों दिनै BTCआ अलखदाव दं बर' जाथिया अलखदाव दं होननानै दा दिनै बेखौ बुजिनानै दिनै बै रुहोजानाय नाफ्रा जेरखम गोदान दै नागिरनानै खारा होमब्ला दा बिदिनो दिनै खारदों दिनै जाय बुजिदों जाय जाथिनि फारसे सेन्टिमेन्ट दं बै बिथांमोना दिनै खारै मोजां दोलोआव थांगासिनो दं आरो BPF दोलोआव खिन्थु माखासे जायनाखि बुजिनो रोङै मोसौ साइज गियान बै मानसिफ्रा दिनैसिमबो सोलायनो रोङाखै जाथि फोजोबस्रांग्रा आरो BTC फोजोबस्रांग्रा आरो बर' हारिखौ नासयग्रा बे दोलोखौनो दिनै बिथांमोना मदद होबाय थादों दा बेफोर बिराद माने लासिंसिं आरो रायजोफोर दा दिनै UPPL नि हालोदा ओरैबायदि गाज्रि बिथांमोननि हालोदखौ दिनै बुंनानै फोजोबनो हाला माने UPPL जोबनायनि दिना माने 10 निफ्राय 12 दिनल'सै रायजोफोर माने बै दिननिफ्राय UPPL होननाय बुस्थुआ थाला जायनि थाखाय दिनै UPPL दोलोआ जोबथा माने गिदिर गुन्दागिरिफोरखौ दिनै बिथांमोना बाहायनाय जादों रायजोफोर माने जोब्बाय नालाय माने फिसाफ्राथ' गैला लावजोब्बाय खारलांला जोब्बाय दा लास्ट पर्यन्त नैबे थाखा फैसा माने जादामला बायग्रा माने बैफोरबायदि गिदिर गुन्दागिरिफ्राल' दंसै नालाय दा दिनै बिथांमोना उफाय गैया थाखायाथ' जाबाय दावहायावथ' ओंखारनांगोन थैथां दा दिनै बै अबस्थाया बिथांमोननि दोलोआव जादों आरो रायजोफोर दा दिनै रनजित बसुमतारिनि बिजामादै सोमखोर बसुमतारि ना मा होनो बिथाङाबोथ' एरेस्ट जाबाय आरो बेजों लोगोसे माखासे माने गुन्दाफ्राबो दिनै एरेस्ट जाबाय बिराद मोजांनि बाथ्रा आरो बेजों लोगोसे दिनै UPPL दोलोआव ओरैबायदि मानसि दंबावो माने ससियेल मिडियायाव थाग्रा ससियेल मिडियायाव ओंखारग्रा बैफोरबो माने बिथांमोननि गुन्दासो माने जोंलाय सानदोंमोन माने UPPL नि ससियेल मिडियायाव ओंखारग्राफ्रा माने खुगाजोंल' नांलायो जुक्ति बाथ्रा लानानै बेफोरबायदि सानदोंमोन आरो खिन्थु दिनै बिथांमोना खुगाजोंबो जुक्ति बाथ्रा बुंनो हाया नंगौ बाथ्राफोरखौ बिथांमोना फोसावनो हाया नंगौ बाथ्राफोरखौ बिथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजोंबो फोसावनो हाला लास्ट पर्यन्त माने ससियेल मिडियायाव ओंखारग्राफ्रा सिन्थाय माने बिथांमोना सिखा रुवा हाथुरा हमनानै दिनै गुन्दागिरि बेबहार खालामग्रा जाबाय आरो रायजोफोर दा बेनो जाहैबाय इउटुबारफोरना नोंसिना रनजित बसुमतारि आरो प्रमद बन्दु नोंथांमोना दिनै इउटुबारफ्रा सिन्थाय सिखा रुवा लायो बे दावहायाव दा बेखौ मा होननांगौ बेखौ गुन्दा होनो आरो जेनेबा मा होनो बेंग्लाय इउटुबार दिनै बेंग्लाय इउटुबाराबोथ' एरेस्ट जासिगोन आरो जाथारनांगौ दिनै बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों नंगौ बाथ्राखौ फोसावनो हाला लास्ट पर्यन्त दिनै बिथांमोना हायैनि थाखाय मा जादों माने बिथांमोनाबो इउटुबारफ्रा सिन्थाय ससियेल मिडियायाव ओंखारग्रा UPPL दोलोना माने दिनै सिखा रुवा हाथुराफोरजों माने ओंखारनो गोनां जाबाय माने बेनो जोबथा दावहा नालाय रायजोफोर आङो जोबनायाव बेखौसो बुंहरनो नागिरदों आरो माखासे जेनाखि गुन्दागिरि आरो फेरेंगानि माने खि जानानै गुन्दा खालामग्रा आरो प्रमद बर'नि हासुदै लोंलाबायग्रा माने बैफोरबायदि गुन्दागिरिफ्रा दिनैनि दिनाव सिन्था खालामनाया मोजां दिनै नोंथांमोनाथ' गिलु फालु एक्सनाव ओंखारलाबायबाय अनेक गारि बुख्रुबगासिनो दं सोरबा हमजागासिनो दं सोरबा माने गोजाननिफ्राय फैनाय गुन्दाफ्रा खारनो हायाखिसै सोरबा माने खासिबारियाव थाखोमा लानानै दं आरो नागिरला जागासिनो दं
माने बैफोरबायदिफ्रा सिन्था खालामनाया गोनां दिनैनि दिनाव। दिनै बिथांमोनाथ' हमजागोन आरो दिनै हमजानायनि उनाव दिनै बै हमजानायनि न'खरनि बिमा बिफा माने जाथि खुरमाफ्रा माने मा होनो हा हु फाननो रेडि जाखादो केस सलायनो रायजोफोर। दिनै नोंथांमोनखौ फेरेंगा सोरबा प्रमद बुन्दु बिथांमोना दिनै गुन्दागिरि हिसाबै लाबोदों, फैसा होनासो लाबोदों, ओरैनो लाबोआखै। दिनै हमजाबाय, बेथ' नोंथांमोननिसो गोरोन्थि। दा दिनै नोंथांमोननि दायाव सोरबा प्रमद बुन्दु सोरबा फेरेंगायाबो माने फैसा होनानै लाबोनायनि बाथ्राथ' हमजाला गिदा हमजाबायाव माथा मारिया। नोंसोर जेल जानांगौबा नोंसोर जादो आरो दिनैहाय सोरबा बिमा बिफाया हा हु फाननांगौबा न' बां फाननांगौबा फानदो होननायसो जादों। दा दिनै बेखौनो सिन्था खालामनांगोन बै गुन्दागिरिनि माखासे बिमा बिफाफ्रा आरो। खिन्थु फस्थायगोन नैबे समाव जुदि बिथांमोना जुदि सिन्था खालामनानै थांफिननो रोङाबा आरो बिमा बिफाया लेंहरनो रोङाबा नैबेनि जोबथा दावहा मा जायो मा जाया मा गेरेन्थि दं। माने मा होनो B.boys दोलोनाथ' बेफोरबायदि बुलायलायनाय देथारलायनाय बेफोरबायदि हुदा गैया आरो बिराद दैज' दङ आरो दिनैसिमबो माने एक्सनाव ओंखाराखै। दिनै जाय एक्सनाव ओंखारदों बे जाहैबाय फेरेंगानि गुन्दाफोर, प्रमद बर'नि गुन्दाफ्रासो दिनैहाय माने एक्सनाव ओंखारगासिनो दं आरो। दा बेफोरनो बिराद दुर्भाग्यजनक आरो। जाय बिथांमोना गुन्दागिरियाव लोब्बा दं बिथांमोना खारखाजोबदो, नङाबा दिगदार दं रायजो राजाफोर। दा बेनो जाहैबाय जोबथा दावहा। जिखुनु गोबां बाथ्रा सावरायबाय, दा जोबनायाव बेखौल' बुंगोन आङो, दिनैनि दिनाव बिटिआर सुक्ति मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजाफ्रा दिनै सिन्था खालामनो रोंनांगोन। दिनै बिटिआर सुक्तियाव थाग्रा दैदेनगिरि बिथांमोनानो दिनै बुंबाय थादों, सोरबा दिपेन बर', सोरबा प्रमद बर', सोरबा इउजि ब्रह्म, माने गोबां मानसिफ्रानो दिनै बुंबाय थादों जाथिया अलखद जाबाय, खौसे जानांसिगौ। बेफोरखौथ' दिपेन बर' बिथाङानो बुंबाय थादोंना रायजो राजाफोर। अब्ला दिनै जोंनि बर' फिसाफ्रा दिनैसिमबो मानो बुजिनो रोङाखै? बै फेरेंगाजों फिजानाय गुन्दाफ्रा आरो बे प्रमद बर'जों फिजानाय गुन्दाफ्रा दिनै बिथांमोनानो प्रमद बर' बिथांमोनानो बुंबाय थादों बिटिसि जोबलाङोब्ला, बिटिसि पावारा जुदि जोबलाङोब्ला बर' जाथिनि मोनथाय गासिबो सिलिंखार जागोन, जोबलांगोन होननानै। अब्लाबो दिनै रायजो राजा बिथांमोना मानो बुजिनो रोङाखै? बेसो साननो गोनां बाथ्रा रायजोफोर। दा दिनैनि दिनाव जोबनायनि समा सफैबाय रायजोफोर, मिसा खोथा बुंनानै लाब गैया। आरो जाय बिथांमोना दिनै गुन्दागिरि जानानै बुलाय सोलाय गारि बुख्रुबलायनाय सोरखौबा देलायलायनाय खामानि मावदों बैफोरथ' एरेस्ट जागोन। एरेस्ट जानायनि उनाव बिथांमोननि जेनाखि फिउचार बेबोथ' खोमसि जागोन, बेखौ साननानै लाखादो आरो रायजोफोर। खिन्थु दिनै UPPL जोबनायखौ रावबो रायजो राजा आइ आफाफ्रा दिनै हाजारखि लोब लोब मदद होनानै ओंखारबो, खिन्थु UPPL जोबनायखौ रावबो हमथानो हाया रायजोफोर। बे लेखाथां आरो बिनि थाखायनो दिनै UPPL दोलोआ माने ओरैबायदि फाग्ला जाबाय बे जोबनायखौ नुहुरनानै, जायफोर साननो गोरों आरो बिनि थाखायनो माने बुलाय सोलाय खालामनानै सोरखौबा देथारनानै माबा मोनसे खायदा जायो नामा इलेक्सनाव देरहानायनि, दिनै बैफोरबायदि थासारिखौसो दिनै बिथांमोनहा लाबोदों रायजो राजाफोर। बेयाव जेबो गैया। दा बिनिखायनो दिनैनि दिनाव जाय सासे सानै बे UPPLफ्राव थाबोलाबायनाय बिथांमोना सिन्था खालामनानै जुदि बे समावनो जुदि बास्लायनो रोङाब्ला माने बै रायजो राजाफोरखौबो सरकाराव जाय फैगोन बै सरकाराव फैनाय दैदेनगिरिफ्रा जाहाथे माने बिथांमोननि फारसे माने जेबो अनसाया आरो बेफोरबायदि मोनसे सम आरो थासारिया फैनो हागौ रायजोफोर। बेनिखायनो दिनैनि दिनाव सम गोनाङावनो बयबो खारखाजोब आरो B.boys दोलोआव फै, BTCखौ बासायनायाव मदद हो, बर' जाथिनि खैफोदखौ बासायनायाव मदद हो, बास बेनो। थेंक इउ रायजोफोर।